Hello friends, welcome back to my channel. नोंथांखौ बयबो स फ्रेंड्स सासे गोदान इउटिउबारनि गोसोआव आं सब समाय मोनसे बाथ्राल' साननाय थायो। स बे बाथ्रायानो जाहैदों मा जेनाखि आंनि चेनेलखौ माला ग्र' खालामनो हागोन आङो आरो आंनि भिडिअसफ्रावहाय आंनि चेनेलनि भिडिअसफ्राव माला गोबां भिउस लाबोनो हागोन आरो मोनसे बयनिफ्रायबो इम्परटेन्टसिन बाथ्रायानो जाहैदों मा जेनाखि आंनि चेनेलखौ माला आङो मनेटाइजेसन अन खालामनो हानानै आङो आंनि भिडिअसनि थ्रुयै आङो मालानिफ्राय आङो मानि आर्निं खालामनो हागोन। स बे बाथ्राया मा गोबां इउटिउबारनि जेनाखि गोदान इउटिउबारनि गोसोआवहाय बेबायदि साननाया सब समाय जाखांबोबाय थाखायो आरोखि ना बेफोरबायदि साननाया थाखायो। स नोंथांमोनाथ' मिथिखागौ जेनाखि जोङो गाव गावनि चेनेलनिफ्राय मानि आर्निं खालामनो थाखाय जोङो मनेटाइजेसन अन खालामनांगौ जानानै फैयो नङा होमबा। स जोङो दा जोंनि बे इउटिउब चेनेलखौ जोङो मनेटाइजेसन अन खालामनो थाखाय स माखासे क्राइटेरियाखौ कमप्लिट खालामनांगौ जानानै फैयो। स बे क्राइटेरियानो जाहैदों मा जेनाखि जोङो जोंनि चेनेलावहाय 1 इयारनि गेजेराव यानिखि 12 मान्थनि गेजेरावहाय जोङो जोंनि चेनेलावहाय 1K साबस्क्राइबार यानिखि 1000 साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट खालामनांगौ जानानै फैयो। स बिनि उनावहायसो जोङो मा जोंनि चेनेलखौ मनेटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो हायो। स बिनि उनावहाय जोंनि चेनेला बिनि उनावसो मा मनेटाइजेसन अन जायो। स मनेटाइजेसन अन इनेबल जाखांनायनि उनावसो जों मा जोंनि भिडिअसनि थ्रुयै मा एड्सनि थ्रुयैहाय जोङो मानि आर्निं खालामनो हायो। स फ्रेन्ड्स नोंथांमोनाथ' बे बाथ्राखौ बयबो मिथिखागौ जे जेनाखि जोंनि चेनेलखौहाय जेनाखि जोंनि इउटिउब चेनेल बे इउटिउब चेनेलखौ जोङो मनेटाइजेसन इनेबल खालामनो थाखाय जोंनि चेनेलावहाय 1 इयार यानिखि 12 मान्थ्सनि गेजेराव जोंनि चेनेलावहाय मा 1000 साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट जानांगौ नङा होमबा। स बिनि उनावसो जोंनि चेनेलखौ मा मनेटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामहैयो बिनि उनावसो जोंनि चेनेला मनेटाइजेसन इनेबल जायो। स मनेटाइजेसन इनेबल जाखांनायनि उनाव जोंनि भिडिअस जोंनि चेनेलनि जेनाखि भिडिअसनि थ्रुयै जेनाखि एडभार्टाइजमेन्टनि थ्रुयै जोंनि चेनेलाव मा जोङो मानि आर्निं खालामनो हायो आरोखि ना जोंनि भिडिअसनि थ्रुयै। अके स बे बाथ्राखौ नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ नङा होमबा। जेनाखि आरो मोनसे बाथ्राया जाहैदों मा जेनाखि 1 इयारसो होनदोंहाय 1 इयार यानिखि 12 मान्थसो होनदोंहाय। स बिनि गेजेरावहाय मा 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइमखौ कमप्लिट खालामनांगौबो इसेबां मानि इजि बाथ्रा नङा आरोखि ना आरो बा इसेबां मानि इजिबो नङा आरो इसेबां मानि हार्डबो नङा होनजायो आरोखि ना मोननैनि गेजेराव जोङो बे मा होनो 2-3 मान्थसनि गेजेरावबो जोङो चेनेलनि जेनाखि भिडिअसफ्रा भाइराल जायोबा मा जोङो आरामसे कमप्लिट खालामनो हायो। मा बेफोरबायदियाथ' गासिबो इउटिउबारनिजों लोगोसे बेफोरबायदिया जाया गासिबो इउटिउबारनि चेनेलनि जेनाखि इउटिउब चेनेल बेनि भिडिअसफ्रा एसेबां मानि भाइरालबो जाया गोबां इउटिउबारनि जेनाखि भिडिअसफोर स माखासेफोरनिया जानो हागौ माखासेफोरनिया जाया माने इजि बाथ्रा नङा आरोखि ना माने 1 इयारनि गेजेरावबो 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट खालामनांगौआ। स साबस्क्राइबारखौ देन खालामनो हायो कमप्लिट बाट मोनसे इम्परटेन्टसिन बाथ्राया जाहैदों मा वाच टाइमखौ जों मा कमप्लिट खालामनो हाया। स बिनि दारै मा जोङो मनेटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो हाया। जोङो 1 इयार जेनाखि जोङो जोंनि चेनेलावहाय क्राइटेरियाखौ कमप्लिट खालामनो थाखाय जेनाखि 1000 साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइमखौ कमप्लिट खालामनो थाखाय जोङो बेसेबां टाइम मोनो 1 इयार यानिखि 12 मान्थस टाइम मोनो नङा होमबा। स बे जोङो 1 इयार यानिखि 12 मान्थसनि गेजेराव जोंनि चेनेला जेनाखि क्राइटेरिया 1000 साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम बेखौ कमप्लिट खालामनो हायाबा मा जागोन। स बे बाथ्रायानो जाहैदों बयनिफ्रायबो इम्परटेन्टसिन बाथ्रा इउटिउबारफोरनि थाखाय। स गोबां माने इउटिउबारानो सानो जे जोङो जेनाखि 1 इयारनि गेजेरावहाय 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइमखौ कमप्लिट खालामनो हायाबा जोंनि चेनेला सासपेन्ड जागोन एबा डिलिट जागोन एबा जोंनि चेनेला उनावहाय जोङो 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट खालामनो हाबाबो जोंनि चेनेला मनेटाइजेसन इनेबल जानाय नङा मनेटाइजेसन अन जानाय नङा आरो जोंनि चेनेलनि जेनाखि भेलिडिटिया माने एक्सपायार जागोन। स गोबां इउटिउबारफोरनि गोसोआव बेफोरबायदि साननाय दं गोबां इउटिउबारनि जोंनि बर' इउटिउबारफोरनि गेजेरावहाय। स नोंथांमोनखौ बुंनो सानो आं बे बिदिनि गेजेरजों नोंथांमोनखौ जेनाखि नोंथांमोननि गोनो गोथो जानाय जेनाखि डाउट थानाय माने बेखौ आङो नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों फुरा क्लियार खालामो आरोखि ना नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय। थ' फ्रेन्ड्स नोंथांमोना खोनासंनाय जोङो ना जोंनि जेनाखि इउटिउबाव बुंखानाय दं जेनाखि मोनसे बाथ्रायानो जाहैदों मा जोङो जेनाखि क्राइटेरिया 1000 पाब्लिक वाच टाइम एन्ड 1000 साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट खालामनायनि क्राइटेरिया जाहैदों मा 1 इयार नङा होमबा। स 1 इयारनि गेजेराव गोबां मानसियानो जेनाखि गोबां इउटिउबारफ्रानो बे क्राइटेरियाखौ कमप्लिट खालामनो हाया। स बिनि थाखायनो मा सोरबा डिमटिभेट जायो आरोखि ना मा डिमटिभेट माने मा जों डिमटिभेट जायो माने जोङो भिडिअसफोरखौ जों माने बानायनो गोसो जाया एबा जोङो मा भिडिअसफोर बानायनो गोसो आपल'ड खालाम जाया जोङो रेगुलार थाया चेनेलावहाय। स माने साननाय थाखानोसै आरोखि ना माने 1 इयारनि गेजेराव माने सोरबा गोबां इउटिउबारानो जायनाखि 1 इयारनि गेजेरावहाय सोरबा
कमप्लिट खालामनो हाया ना जेनाखि 1000 साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट खालामनो हाया स' बिनि थाखायनो मा मोनसे बाथ्राखौ सानो जे बे इउटुबारहा मिथिया नालाय बांद्राय माने मिथिया नालाय बिथांमोना माने ओरैबायदि सानो आरोखि ना जोंनि चेनेला माने सासपेन्ड जाबाय एबा जोंनि चेनेलाहाय एक्सपायार जाबाय स' बेयावहाय बे चेनेलावहाय जों भिडिअ बानायनानै आपल'ड खालामनानै मा जाबावनो स' बेफोरबायदि साननाया गोबां इउटुबारनि माने गोसोआव साननायाव दं आरोखि ना बेफोरबायदि साननाया गोबां इउटुबार गोदान इउटुबारनि गोसोआव बेफोरबायदि साननाया दं स' आं गोबां इउटुबारखौनो बिदि नुनो मोनबाय स' नाय लोगोफोर बेवहाय आं नोंथांखौ बुंनो सानो जोङो मा 1 इयारनि गेजेराव जोङो 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट एन्ड 1000 साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट खालामनो हायाबाबो जेबो नङा फर एग्जाम्पल हमना लादो नोंथाङा दिनै बेसेबां थारिख 14 अक्ट'बर नङा होमबा 14 अक्ट'बर दिनै नङा होमबा 14 अक्ट'बर बेखौ बार होबावदो नोंथाङा जेन'बा 2000 नोंथाङा हमना लादो 2021 नि जायनाखि जानुवारिनि 1 थारिखनिफ्राय 1 थारिखनिफ्राय नोंथाङा चेनेलखौ जायनाखि स्टार्ट खालामबाय चेनेलखौ खुलिबाय नोंथाङा जेनाखि बे दिननिफ्राय नोंथाङा मा नोंथांनि चेनेलावहाय भिडिअ आपल'ड खालामनायखौ स्टार्ट खालामबाय स' आरोबाव मा बिनि थाङै मा 2020नि जेनाखि 2020 मोनहैबाय नोंथाङा भिडिअ आपल'ड खालामै 2020नि जानुवारि 1 थारिख मोनहैफिनबाय स' बे दिनै हमना लादो जेनेबा 2021नि जानुवारिनि 1 थारिखनिफ्राय भिडिअ आपल'ड खालामदों नालाय नोंथाङा मा 2020नि जेनाखि जानुवारि 1 थारिख मोनहैबा मा 1 इयार जागोन नङा होमबा दा बे 1 इयार गेजेराव नोंथाङा मा कमप्लिट खालामनो हायाबाबो जेनाखि क्राइटेरिया जेनाखि 1 इयार यानिखि 12 मान्थसनि गेजेराव मोनसे क्राइटेरियाथ' थायोना 1000 साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम बेखौ कमप्लिट खालामनो हायाबाबो जेबो नङा 1 इयारनि गेजेराव नोंथाङा मा नोंथांनि चेनेलावहाय 1000 साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट खालामनो हायाबाबो जेबो नङा नोंथाङा मा नेक्स्टआवबाबो चान्स मोनगोन जुदि नोंथाङा फर एग्जाम्पल हमना लादो नोंथाङा 2019आव चेनेल खुलिदों देग्लाय मा 2020 बे 2019आव खुलिदों नालाय नोंथाङा मा 2020आवहाय नोंथाङा कमप्लिट खालामनांगौ 1 इयार जानोसै स' बेयावहाय मा नोंथाङा देग्लायनि जेनाखि 2020आव कमप्लिट खालामनो हायाबा जेबो नङा आरो नेक्स्ट जेनाखि 2021आवबो चान्स मोनबावगोन नोंथाङा आरो नोंथाङा 2021आव हायाबाबो 2020आवबो हाबावगोन नोंथाङा चान्स मोनबावगोन नोंथाङा खालामनो थाखाय नोंथांनि बे जेनाखि क्राइटेरियाखौ कमप्लिट खालामनो थाखाय 2020आव हायाबाबो नोंथाङा मा नेक्स्टआवबो आरो चान्स मोनबावगोन नोंथांनि जेनाखि क्राइटेरिया 1000 साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइमखौ कमप्लिट खालामनो थाखाय स' गोबां इउटुबारा मा जेबो नङा आं बे बुस्थुखौ मा प्रेक्टिकेलि खालामनानै नायखानाखि ना आंनि चेनेलावबो मोनसे दंमोन आरोखि ना माने 1 इयारनि गेजेरावहाय 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट खालामनो हायाखैमोन आरोखि ना स' बेनि उनावहाय आं खालामबाय माने उनावहायबाबो जाबाय आरोखि ना 1 इयारनि गेजेराव खालामनो हागौमोन क्राइटेरियाखौ होमबाबो जादों मनिटाइजेसन अन स' इउटुबाव नोंथांमोना गोबां भिडिअसफोर नुनो मोनबावगोन गोबां गिदिर इउटुबारफ्रानो बुंखाबावो बिनि सोमोन्दै नोंथाङा मा 1 इयारनि गेजेराव 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट एन्ड 1K साबस्क्राइबार यानिखि 1000 साबस्क्राइबार बेखौ कमप्लिट खालामनो हायाबाबो जेबो नङा नेक्स्टआवबो नोंथाङा चान्स मोनबावगोन जोंनि इउटुब चेनेला खुनु एक्सपायार जाया खुनु डिलिट जाया खुनु सासपेन्ड जाया स' गोबाङानो सानो एक्सपायार जागोन माने डिलिट जागोन भेलिडिटि एक्सपायार जागोन सासपेन्ड जागोन चेनेला 1 इयारनि गेजेरावहाय मा 1000 साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट खालामनो हायाबा जोंनि चेनेला मनिटाइजेसन जानाय नङा स' बेफोरबायदिखौ मा मिथियालासिनो माने डिमटिभेट जायो आरोखि गोबां इउटुबारानो थ' बेवहाय नोंथांमोना खुनु डिमटिभेट जानांगौनि खुनु गोनांथि गैया नोंथाङा मा 1 इयारनि गेजेराव 1000 साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट खालामनो हायाबाबो भिडिअसफोर बानायनानै आपल'ड खालामबाय था नोंथांनि भिडिअआ मा जेनिउनल' जानांगौ आरोखि ना माने पाब्लिकजों जायनाखि नोंथांनि भिउवार्सफोरजों फसायजालायनायल' जानांगौ आरोखि ना माने आल्टु फाल्टु बिदिनो फेक भिडिअसल' बानायनाङा एकदमबारे जेनिउन भिडिअ बानायनांगौ आरोखि ना अबे टपिकनि सायाव जों भिडिअ बानायबा थार जागोन जोंनि थाखाय मोजां जागोन जोंनि पाब्लिकनि थाखाय मा मोजां जागोन अबे भिडिअस जेनाखि अबे टपिकनि सायाव भिडिअ बानायबा पाब्लिकआ एसे एनै मोननै बुस्थु सोलोंनानै लानो हागोन स' माने एसे जेनुइन माने जाय भिडिअसखौ बानायबा माने भिउवार्सबा मोनसे एसे एनै माने नलेज मोननो हायो मोननै जेनाखि गियान मोननो हायो एबा मोननै सोलोंथाइ लानो हायो नोंथांनि भिडिअसनि थ्रुयै स' बेफोरबायदि माने जेनुइन भिडिअ बानायनांगौ आरोखि ना बांद्राय फेक भिडिअ बानायनाङा जा आलां जालां फाल्थु स' बिदिबा मा ग्र' जाया आरोखि ना माने नोंथांनि भिउवार्सनि सायाव माने बिसास खालामजानाय जानांगौ आरोखि ना नोंथांनि भिउवार्सजों नोंथाङा
स' बेबायदिनो भिडिअ बानायबाय था कुनु जोंनि चेनेला मा एक्सपायार जाया कुनु सासपेन्ड जाया कुनु डिलेट जाया जों 1 इयारनि गेजेराव 1000 साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइमखौ कमप्लिट खालामनो हायाबाबो उनावहाय नोंथाङा नेक्स्ट टाइमाव नोंथाङा कमप्लिट खालामनो हाबाबो मा नोंथांनि बे जेनाखि इउटुब चेनेल बे इउटुब चेनेलखौ नोंथाङा मा मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन मनिटाइजेसन इनेबल जागोन ओमफ्राय बेनि उनावहाय नोंथाङा मा आर्निंबो खालामनो हागोन अके नोंथांमोना डिमटिभेट जानो आरोखि ना नोंथाङा 1 इयारनि गेजेराव 4000 आवार्स टाइम एन्ड 4000 आवार्स टाइम एन्ड 1K साबस्क्राइबार बेखौ कमप्लिट खालामनायाबो जेबो नङा नोंथाङा मा भिडिअ बानायबाय था आपल'ड खालामबाय था अके स' आइ हप नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ बा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो नोंथाङा जुदि बे भिडिअखौ आंनि फेसबुक पेजाव नायदोंबा आंनि बे फेसबुक पेजखौहाय लाइक खालामदो अके स' फल' खालामदो अननानै अके थ' फ्रेन्ड्स दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय